खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। 12 जुनखौ मुंख्लं सान हिसाबै फालिगोन बिटिसि ओनसोलाव। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि हेंथायै गोसोम बेज गाननानै खुद्रिसारदों सालबारियाव। बाक्सानि आनन्द बाजाराव बिफां गोग्लैसोनायाव 3 सुबुंनि गोब्राब जोखोम। लाम्फि बेरामनि थाखाय मसलपुर स्टेट भेटेनारियाव मोसौफोरनो भेक्सिन होदों। नगावआव रां जाख्लग्रा सासे मन्दला हमजादों। हाइलाकान्दियाव लोंग्रा दैनि आंखाल आइजोफोरनि खुद्रिनाय। 54 बिएनएसएसपिआ भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव बिफां फुलि गायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आथिखालनि बिटिसि सरकारा मोनसे गेजेट नटिफिकेशननि जोहै फोसावदों दि फैगौ 12 जुन 2023 सानखौ बिटिसि ओनसोलनि मोनब्रै जिल्लायाव मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै मुंख्लं सान हिसाबै फालिगोन। बिटिसि ओनसोलाव गासैबो सोरखारि मावख' आरो सोलोंथाइ फसंथानफ्रा सरासनस्रा खामानियाव जेबो खहा खालामाजासे 12 जुन एबा समबारखालि मुंख्लं सान फालिथारनांगोन होननानै बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय बिथोन हरदों। मख'नो गोनांदि 1987 मायथाइनि 12 जुन खालि दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों दैदेनजानाय बडलेण्ड दाबिनानै सोमावसारनायाव मुंख्लं सुजित नार्जारियानो गिबिसिन बडलेण्ड बिनाय सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं जादोंमोन। बै सानखालि गुवाहाटी जज फिल्डआव एबसुनि सुबुं गमा हाबाफारियाव बाहागो लाखांनानै क'क्राझार फारसे फैफिननाय समाव नलबारि जिल्लानि टिहु सकआव सुथुरनि गाग्लोबनायाव सुजित नार्जारिया गावनि आगोमा जिउखौ खोमानानै मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा ओनसोलाव गासैबो फरायसालिफोराव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै फोरोंगिरि आरो गासै फरायसाफोरा गोसोम बेज लानानै आसाम सोरखारनि जाबसिननानै होनाय थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंथाय होनांगौनि खोथा होदोंमोन। बेनिनो मैया आसामाव हेंथा होनो गोसोम बेज गाननानै खुद्रिसारदों। खौरांनि गेजेरजों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिया बुंदों दि आसाम सोरखारनिफ्राय बर' बिजोंनि जायफोर फरायसालि दङ बेवहाय थाखो 6नि फरायसाफोरनि थाखाय सानखान्थि आरो सरासनस्रा बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों जाबसिननायनि हेंथायै मैया आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायैनो मोनफ्रोमबो फरायसालियाव गोसोम बेज गाननानै मैयानि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे समाव गुबुन गुबुन बिजाबफोरखौ मोनजोब्बाय, नाथाय सानखान्थि आरो सरासनस्रा बिगियान आयदानि बिजाबफोरखौ दिनैसिमबो गोदानै मोननो हायाखै। जाय फरायसाफ्रा बर' बिजोंजों फरायनानै थाखो 6 मोनफैबाय बिसोरनि थाखाय बर' बिजोंजों सानखान्थि आरो सरासनस्रा बिगियान आयदाखौ फरायनो मोनथारनांगोन। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारजों गोबां सावरायबाय, नाथाय दिनैसिमबो नांगौ बायदि समाव बिजाब होनो हायैया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो सरकारखौ खावलायदों जाहाथे बेखौ मोजाङै नायबिजिरनानै थाबैनो फरायसालिफोरनि जिउजों जाहाथे गेलेया बेखौ खौरांनि गेजेरजों खावलायदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिया।
बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दों आनन्द बाजाराव 100 बोसोरनि बोराय फांसे बिफाङा हरखाबै गोग्लैसोनायाव बृहस्पतिबारखालि 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो गोबां दखानफोरा बायग्रेबदों। जाहोनाव खाथि खालायाव थानाय सुबुंफोरा जोखोम जानांदों। आथिखालाव जोखोम जानाय 3खौबो बरपेटा मेडिकेल कलेजाव देहा फाहामथायनि थाखाय थिसनहैबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय रामपुर राभा सुबायाव बृहस्पतिबारखालि मसलपुर स्टेट भेटेनारि डिस्पेन्सारिया डाक्टर जन्मनि बरुवानि दैदेननायाव लाम्पि स्किन एबा बिगुरनि बेरामनि थाखाय मोसौफोरनो आगु होबथानायनि राहा महरै बेसेन लायाजासे भेक्सिन एबा बिजि थुनाय हाबाफारि लायो। बे भेक्सिन थुनाय हाबाफारियाव रामपुर राभा सुबायाव खमैबो मा 96 मोसौफोरनो बेसेन लायाजासे भेक्सिनफोरखौ थुनाय जायो। डाक्टर जन्मनि बरुवाया फोरमायनाय बायदिब्ला बे बेमारा आसाम रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव थांनाय 2 बोसोरसोनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो बे बेमारनि थाखाय थोंजों फाहामथायनि राहा गैयाब्लाबो बेखौ बिजि थुनायनि जोहै होबथानायनि राहाफोरखौ खालामनाय जादों होननानै बुंथियो। आरोबाव बिथाङा बे बेमारनि सोमोन्दै गामि गामि थांनानै रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों सांग्रांथि होनायजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ बे बेमारनि सोमोन्दै नसुं सेरावनो थानाय जुनार देहा फाहामसालिफोराव थांनानै सावरायलायनोबो खावलायहरो। मैयानि बे भेक्सिन होनाय हाबाफारियाव डाक्टर जन्मनि बरुवाजों लोगोसे मसलपुर स्टेट भेटेनारि डिस्पेन्सारिनि गासै स्टाफफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन ब्रान्चआ बृहस्पतिबारखालि नगाव जिल्लानि रहा सार्कोल अफिसनि सासे मण्डलखौ 5,000 रां जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामदों। हमजानाय मण्डलनि मुंखौ दिलीप रय होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मण्डल दिलीप रयआ सासे सुबुंनिफ्राय हा नामजारि खालामनायनि मुङाव 25,000 रां घुस बिदोंमोन। बेनिनो 5,000 रांखौ अग्रिम लाग्रोदोंमोन। बे समावनो सीएम भिजिलेन्सनि मोनसे दोलोआ मण्डल दिलीप रयखौ हमनो हायो। बराक सेरफांनि हाइलाकान्दियाव लोंग्रा दैनि आंखालाव रायजो राजाया जोबोद हालाय हाफाय जादों। रायजोआव दुंखावनाया बांनाय समावनो हाइलाकान्दी जिल्लानि फांसोग्राम ओनसोलाव लोंग्रा दैनि आंखाल नुजादों। जायगानि रायजो राजा आरो आइजोफोरा आलापुर समस्तिनि एमएलए निजामुद्दिन चौधुरीनि न'आव थांनानै धरना होदों आरो थाबैनो लोंग्रा दैनि राहा खालामनो थाखाय दाबि दैखांदों। रायजो राजानि दाबिखौ खोनासंनानै एमएलए निजामुद्दिन चौधुरीया पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफाननि एसडिअजों फनजों रायज्लायहरनायाव बराक दैमानिफ्राय दै बोखोग्रा मेसिन गाज्रि जानानै दं होननानै फोरमायहरदों। नाथाय माब्ला फाहामगोन आरो रायजो राजानो माब्ला लोंग्रा दै जगायनो हागोन बेनि जेबो रोखा जायाखै। भुटान हादरनि माखासे थान्दैफोरखौ लोगोआव लाफानानै 54 बिएनएसएसपिआ भारत भुटाननि सिमनायारि ओनसोलाव बिफां फुलि गायदों। बृहस्पतिबारखालि बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंदों 54 बिएनएसएसपिआ। बे हाबाफारियाव भुटान जेमगं जिल्लानि जिल्ला बेंगिरि दस खेंसं जिगमे, भानबां महकुमानि महकुमा बेंगिरि दस सनम दर्जे आरो माखासे मावख'गिरिफ्रा बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। आथिखालनि मुलुग दुंखावनायखौ रैखा खालामनो आरो जायगानि आबहावाखौ गोग्गो खालामनो थाखाय मोन्नैबो हादरनि मावख'गिरिफ्रा सरासनस्रा सुबुंखौ गोसो फुदुंनो बे हाबाफारिखौ लादों होननानै 54 बिएनएसएसपिनि डिपुटि कामान्डेन्ट श्री अविनाश जादबआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। लोगोसेनो बुंबावदों दि जुन दाननि जागायजेननायनिफ्रायनो जुन दाना जोबजासिम बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव 54 बिएनएसएसपिनि डिपुटि कामान्डेन्ट बीरेन्द्र सिंह, एसिस्टेन्ट कामान्डेन्ट डक्टर के बाथुला आरो गोबां साबअर्डिनेट अफिसारफोर, गुबुन गुबुन रेंकनि मावख'गिरिफ्रा बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।